CDC चेयारमेना अबेनि लिरनाय दं बहाय साउथ गांगिया अबाव गोलैयो बेलाय अबेबा गामिनि नामा जायगानि बियो साउथ गंगिया BCDCनि चेयारमेन होननानै नोंनो सोर हरखो नोंखौ हयथ' सोरबा मिसटेक खालामाखैथ' बिराद गिदिर भुल मावबाय नोङो मानोना नोङो साउथ गंगिया BCDCनि चेयारमेनखौ मिथिया नोङो साउथ गंगिया BCDC चेयारमेना मबाइलाव बेसेबां एक्सपार्ट नोंथ' बेखौ मिथियाना साउथ गंगिया BCDCनि सोरबा एगेन्स्ट थानो हागौ खोमा बेयो नोंनो हरदों दाना दाया सोर जागोन दाना दायाथ' नोंसो जागोन ना दायाथ' नोंसो जाबाय खारन नों जेरै बुंबाय नालाय सोरनिबा खोथा लानानै नाथाय जे साउथ गंगिया BCDC चेयारमेन गावखौ माने बरनाम खालामनो लादों बेखौ बिराद दुखु मोनदों आरो बियो मिक खोनानानै गाबदों आरो बियो दा नोंनि सायाव हयथ' माबा मोनसे एक्सन लानो हासिगौ बियो बेयावनो आं बुंग्रोबावगोनसो बिथाङाबो सोर आं मिथिया नाथाय बिथांनो साबस्क्राइबार नांगौदां बिनि चेनेलखौ अनना फन बुनायाव फोरमायदों रेकर्डखौ होनांगौबा होगोन आं बिथाङा मबाइलखौ बारा मोजां रोङा नाथाय गावनि मबाइलखौ सोरबा सालायोमोन बिथाङा नोंगौ BCDCनि माबा मोनसे बिबानाव दं नोंनि न'खरनि नोमा नोमफा सोरजोंबा जाबाबो इडिटआ होनगोन नामा सोरबा बानायोब्ला नंखायै बानायोब्ला थ' बे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आंथ' बुंखायो MJनि एगेन्स्टआव मा सेक्सन मा माबायो बे एक्सन लायो ना मायो बे खोथा आयेनासो बिजिरगोन मानो होनब्ला मोनसे बेंगलनि जोंबो एसेब्लाबो उकिल लयार नङाब्लाबो एसे नायसैथ' आं बुङाखै नों दायनिगिरि जाय बेयाव BCDCनि बिबानाव गोनांफा नाम्बार दं फैफादों दङ ग्रुपनि मालिक एडमिन अब्ला थ' दाया सोर जागोन बेलेग इउज खालामदोंबाबो नोंनावसो थांगोन ना नोंखौसो हमग्रोगोन आयेना जाथा केस होनो होनबानो जाया मानसिफ्रा बिराद गियो जोंनि मानसिफ्रा केस होसिगोन नोलै केस पुलिसफ्रा केस हैबाय जेथिया लाखानांगोन बेखौ जायफ्रा कर्ट कासारियाव खारबाय थायो गोसोआ गोरा जालाङो रोंलाङोबो आरो आयेनखौ जायफ्रा फरायो पुलिसा केस हैबाय जेथिया लाखिखानांगोन नाथाय आयेनखौ सोर बिजिरगोन जोंहा कर्टआसो पुलिसाबो राइट गैया बिजिरनो तो लोगोफोर नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बे चेनेलाव बरायफिनबावबाय नोंथांमोना ससे भिडिअ क्लिप्सआव नुबाय आरोना तो बेनो जाहैबाय जोंहा बर' हारिनिनो मस्ट टेलेन्टेड सानै बर' इउटुबार बिथांमोननि गेजेराव एक्चुअली मा जादों मा सोलिदों रागा जोंलायनायथ' नङा थारमाने मोनसे फोरमायलायनाय आरोना एक्चुअली गुबै जाथाया जाहैबाय जोंहा बर' हारिनिनो बर' सावथुन मुलुगनि सासे टेलेन्टेड महरगिरि फावगिरि बिथां जेनिफार दैमारिखौ माने मोजां फट'खौनो निउट खालामनानै माने सोरबाया माने भाइरेल खालामनानै होदों हगारलाबायदों रानसारलाबायदों आरोना थ' बिनिफ्राय जालांबाय आरोना थ' बेवहाय ग्रुपआव मोनसे ग्रुपआवहाय भाइरेल जादों होनना बुंदों बे ग्रुपआव सोर दं सोर गैया सोरबा चेयारमेननि बाथ्रा बायदिसिना बेफोरबायदि ओंखारदों आरोना चेयारमेना ग्रुपआव दं ग्रुपआव गैया बेफोरबायदि बाथ्रा ओंखारदों आरोना थ' दिनै माने बिथां MJआ भिडिअनि गेजेरजों माने बुंनानै होदोंमोन आरोना दिनै बिथां MJनि सायाव एनिथिं MJनि सायावबो माने FIR होनाय बा लिगेल एक्सन लानाय बायदिसिना बाथ्रा फैदों आरोना थ' एक्चुअलि जों गावजों गावनि गेजेराव बे साननैसोआव मा जादों एक्चुअलि नङा होमबा जों बयबो गासिबो बर'आनो बर'जों बर'नो एक्सन लालायनाय FIR होलायनाय बायदिसिना खोनायोब्ला माने जों दुखु मोनथावना जायो आरोना जिखि जाया मानो आं सानो आरोना गासै बाथ्राफोरखौ मोजाङै नायबिजिरलायबानो जाहैबाय जों सानै हयै थान्दा दिमागजों सोरबाफोर गोरोन्थि मावफ्लांदोंबा बे गोरोन्थिफोरखौ सिखार लालायनांगौ आरोना सिमान लालायनांगौ आरो निमाहा बिलायनांगौ आरोना निमाहा बिनाया माने जेबो गाज्रि नङा माने जाय निमाहा बिग्रा बियो माने सासे गोरों मानसिसो आरोना थ' बेनिखायनो जोङो माने एसेबां अख्रा खालामलायनो नाङा माने जुजिलायनो नाङा आरोना जों बर'जों बर' बेफोर गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनो हानांगोन आरोना दा गुबै बाथ्राया जाहैबाय नैबे आरोना थारमाने जोंहा जोंनि बर' हारिनि सासे एक्ट्रेसखौ माने बेजों लोगोसे आरो गोबां हिन्जावसाफोरखौ होनना बुंदों माने मोजां जि गाननायखौनो माने निउट खालामनानै माने भाइरेल खालामनाय मानाय बियो सोरमार एक्चुअलि बेखौ मोजाङै नायबिजिरनांगौ आरोना नायबिजिरनानै माने दायनिगिरि मारब्ला बिथांमोनखौ माने आयेननि राहा लानांगौ आरोना जिखियानो जादोला माने आं बे भिडिअनि गेजेरजों बुंगोन जोंहा बिथां इउटुबार सानैया माने गाज्रि मोनलायनो नाङा दुखु मोनलायनो नाङा गोरोबलायनांगौ आरो बेफोर भिडिअ एसेनोसै आरोना नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ मोनसे लाइक खालामदो